गोबां मानसिफोरानो आंखौ भाइरेल खालामगासिनो 20k होननानै नाम फानगासिनो दङ। मानसिफोरा बयबो मिथिदों, आंखौ जोबोद गाज्रि बुंगासिनो दङ आरो आंजों लोगोसे बिमा बिफाफोरखौबो बुंगासिनो दङ। आंथ' फानग्रा मानसिफोरखौ ओरैनो नायबानो सिनायो। जाय मानसिया फानग्रा मानसि ना, बे मानसिया गावनि बडिखौ देखाय भिडिअ बानायो, मिथिबायना? भिडिअ गावनि बडिखौ देखाय माबायदि जों समायना नुगोन। फाइनालि भाइरालनि सायाव सिस्टार कृष्णा मनि नार्जारिया रिप्लाय होबाय आरोना, माने क्लियारिफिकेसन भिडिअ खालामना होबाय, माने नङा होनदों आरोना। दा नायलांबाय थाबानो जाबाय। आङो सिस्टारनि क्लिपखौ लानानै नोंथांमोननि सेराव होनो सानदों आपडेटखौ, जायफोरा फेसबुकाव मैया दाख्लैनिफ्राय नुगासिनो दङमोन। कृष्णा मनि नार्जारिनि माने मोनसे भाइराल भिडिअ, माने सासे सिस्टारखौ हमदों आरोना, सानैसो सेंग्राफोरा हमदों, ब्रादार मोना हमदोंनो। बेनिफ्राय फाननायनि बाथ्रा बुंदों, देहा गाज्रि गावनि देहाखौ फाननानै सोरबा 15,000 सोरबा 20,000आव बेफोरबायदिनो फानोनो। ओमफ्राय बेयाव कृष्णा मनि नार्जारिनि नामखौ लाफानाय जादोंमोन। ओमफ्राय कृष्णा मनिया माने गावनो नङा होनदोंनो आरोना, माने बेयाव लोब्बा गैया जेबो, बे सिस्टारखौबो सिनाया, बिसोरजोंबो लोगो नङा आरो गावनि देहाखौ रावनोबो बेफोरबायदि फानफेराखै होनना बुंदों आरोना। ओमफ्राय बेसेबां सैथो जों भिडिअखौ नायलांग्रोनोसै। बेनिफ्राय गोबां कमेन्ट खालामगासिनो आरो फेसबुकनि गेजेरजों गोबां गाज्रि कमेन्ट, फट' भाइरेल शेयार जागासिनो आरोना। कृष्णा मनि नार्जारिनि, कृष्णा मनिखौथ' गासैबो सिनायखायो जानांगौ, माने बेफोरबायदिनो बिथाङाबो इउटुबारानो, भिडिअ लाबोबाय थायो फेसबुकनि गेजेरजों, इउटुबनि गेजेरजों। दा नायलांग्रोनोसै। गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। मोननै क्लिप लानानै फैदों आङो, कृष्णा मनि नार्जारि ओमफ्राय सासे सिस्टाराबो माने भाइरेलनि सायाव बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों आरोना। दा मा बुंखो सिस्टाराबो, दा नायलांग्रोनोसै, फैदो। नोंथांमोनाथ' दा मिथिखादों आंनि बागै दा मा सोलिगासिनो। गोबां मानसिफोरानो आंखौ भाइरेल खालाम। खुलुमबाय। नोंथांमोनाथ' दा मिथिखादों आंनि बागै दा मा सोलिगासिनो। गोबां मानसिफोरानो आंखौ भाइरेल खालामगासिनो 20k होननानै। ओमफ्रायो बेनि बागैनो आं दिनै भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोनाथ' बेखौ नंगौ सानखादों। औ सानखागोन, मा होनो, बे सिख्लाया आंखौ बिदि बुंनायनि थाखाय मानसिफोरा आरो बुंहरदों, बोरै बिदि नाम लानो हाखो, नों इदि नङाबा बोरै इदि नाम लानो हाखो होननानै बुंदों। ओमफ्राय बे सिख्लाखौ आं सिनायाबो आरो बेजों आं जेबो सोमोन्दोबो गैया। ओमफ्राय आंनि नाम बुंदों बे सिख्लाया। ओमफ्राय बे भिडिअ लाग्राफोरा, आं इदिमोनबा बे भिडिअ लाग्राफोरा मानो जोंनि न'आव फैनानै सोंफैनो हायाखै? बिसोर एबसु नंगौना नङा बेखौबो सानगासिनो दङ। मानि थाखाय जोंनि न'आव फैनानै बिसोर बुंफैनांगौमोन ना। ओमफ्राय दा आंखौ नङा गारा इमान गाज्रि नाम फानगासिनो दङ। मानसिफोरा बयबो मिथिदों, आंखौ जोबोद गाज्रि बुंगासिनो दङ आरो आंजों लोगोसे बिमा बिफाफोरखौबो बुंगासिनो दङ। आरो जाय मानसिफोरा भाइरेल खालामदों, नोंगौ नङा एसे बिजिरनानै नायनानै होनांगौ। आं नंगौबा आंबो मानिनानै लागौमोन। आं एसेबां गाज्रियै नाम लानो साना, नोङाबो आङो बिदि। ओमफ्राय आइफन दं होननानै बुंगासिनो आंनाव। जोंहानि आदानाव आइफन दं नंगौ, आं बिजोंनो फट' साफायो। ओमफ्राय आदायाथ' बेलेगावसो फरायनो थाहैयो, बेनिखायनो आङो साफायबाय थानाय जाया। आदा फैबाल'सो साफायो आरो आंखौ मिथिखायो जोंनि न'नि मानसिफोराबो इदि नङा होननानै। आरो आं आरो इमान इदि ब्रेन्डेड माल जेबो गानफेराखै। गस्लाफोरखौ नोंथांमोनाथ' नुखायोआनो। आंखौ मानोथो दामि रेस्टुरेन्टाव हाबो होननानै होनदों। नोंसोर फट' नुफेरदो नामा? जाय भिडिअ लानानै बे सिख्लानि बुंनायखौ जाय भिडिअ लानानै भाइरेल खालामदों, बे मानसिफोरा जोंहानाव फैनांगौ, माबा प्रुफ होनो हायो नामा आंबो नायनो। जेनेबा नोंसोरो बिदि भिडिअ लानानै जानला मेला नंगौ नङा नायनानै होनांगौमोन, नंगौबा होनो हागौमोन। ओमफ्राय आं दा नङा गारा बिदि इमान गाज्रि नाम लानो हाया। मानोना आंखौ आइफन दं, आइफनखौ बोरै लादों, फाननानै लादों इदि होननानै बुंदों। आंना आइफनबो गैया आरो मोनसे फट' दङ काराव गाखोनायमोन। ओमफ्राय बेखौनो जोंखौ फाननो थांनायाव लानाय इदि होननानै होनदों आरो। ओमफ्राय बेथ' जोङो आदामोनजोंसो थांनायमोन, जोंहानि आदा असे बिसोरजों फुजायाव थांनायमोन। जोंना न'खरनिफोरा मिथिजोबगौ बे ड्रेसखौनो गाननानै थांनाय, बे दिनखालिनो थांनाय फुजायाव। ओमफ्रायो आंथ' फानग्रा मानसिफोरखौ ओरैनो नायबानो सिनायो। जाय मानसिया फानग्रा मानसि ना, बे मानसिया गावनि बडिखौ देखाय भिडिअ बानायो, मिथिबायना? भिडिअ गावनि बडिखौ देखाय माबायदि जों समायना नुगोन, माबायदि जों कास्टमार मोनगोन, बेखौसो नागिरो। मानो गानो गुसुंखौ? दिनै बिमा बिफाफ्रा मा मेगनजों नायबाय थायो गावनि फिसानि गुसुं गाननाय बडि नुजालायनायखौ? गोदोनि जुगाव गैयामोन जोंनि बर' समाजाव।
जों उन्दै उन्दै समावबो जों नुबोनो थाङाखै जों जेब्ला लाजियोमोन बिबै बिबौफोरा जोंखौ एदावोमोन फंसे फंनै बिबै बिबौ जानायफोरा गाज्रि राव दं अब्ला जों लाजियोमोन अब्ला जोंखौ बुङोमोन देनां हौवा मोनबानो आबौ मोनबानो लाजिगागोन ओरैगोन होननानै मा होमबा दानि सिख्लाफोरा गासिबो हौवाजों उन्दुनो थांजोबो नामा बै गासिखौबो होनाखै आङो बै खान्दा खान्दा गानग्रा बडि देखाय देखाय भिडिअ बानायग्राफोरखौ बिलिरलायनाय भिडिअ बानायग्रा खिथु नुहां नुहां एकदम फिन्दा नुहुरलायनाय गासिबो माबालायनाय गानलायलायनानै भिडिअ बानायनायफोरा मा बिसोरो माबा नामा हौवाजों उन्दुखांजोबनायखा बिनिखायनो लाजिया बिसोरो देखायनो हौवाजों उन्दुखांबासो मानसिफ्रा लाजियानो गावनि बडि देखायनो गावनि पारफेक्ट पार्टफोरखौ देखायनो लाजिया जाहैदों होमबा बिसोर गासिबो देखायो आंनिबाथ' आं माने फ्रायैनो देखायखायो जाय मानसिया गोथार मानसि बे मानसिया मालाबाबो गावनि बडि देखाया डाइरेक्ट खोथाखा जाय मानसिया फानग्रा बे मानसियासो बडि देखाय देखाय भिडिअ बानायो मानो होनोब्ला बिस्रा कास्टमार बोनो नांगोन ना अब्ला बेखिनिसैमोन भिडिअआ माने कृष्णा मनिनिखौ नोंथांमोना नुबाय भिडिअखौ जोबजासे नायदोंबासो बुजि मोनदों गासिबो ओमफ्राय भिडिअखौ जोबजासे नायबा बुजि मोनाखै सासे सिस्टाराबो बुंदों आरोना आं जि बाथ्रा बुंदों बे बाथ्रायानो माने सैथो हिसाबै सिस्टाराबो माने भिडिअनि गेजेरजों नुनो मोनदों बे बाथ्राखौनो गोबां बुंनो होननानै सानदोंमोन आरोना मानसिफोराबो जानांगौ माने भाइरेल जानाय सिख्लाफोरखौसो आजिखालि फेमास जानो थाखाय माबा लिहरो नालाय माने फांसन बेफोरबायदि माबा मोनसे गेदेर मोनसे खबा जायोब्ला माने भाइरेल जानाय सिख्लाखौसो माने लिंनानै माने आरनाय बेफोरबायदि मान बावो ओमफ्राय डेन्स बेफोरबायदि खालामनो होयो आरोना दा बिनिनो सायाव सिस्टाराबो बुंदो बेफोर मानसिखौ मा हिसाबै मा नियम लानानै बिसोरखौ मानो बेफोरबायदियाव लिंनो गोनां होनना बुंदो आरोना माने भाइरेल जाबासो मोजां मोनो नामा बिसोरो ना एक्ट्रेस ना सासे सेलिब्रिटिस बेफोर गेदेर बेफोरबायदि साननो नाङा आरोना माने बिसोरो माने खामानियाव भाइरेल जानाय दा बेफोरखौनो माने लिंनानै बेफोरबायदि रायजो राजाफोरनो देखायनो नाङा बेफोरखौनो बुंदों आरोना सिस्टाराबो नंगौ बाथ्रायाबो बेबो नंगौ माने खामानियाव भाइरेल जानाय मानसि बिसोर सासे सेलिब्रिटिस मानसि नङा बिसोर सासे एक्टर ना एक्ट्रेस बेफोरबायदि नङा दा भाइरेल जानायखौसो मानसिफोरा लिंनानै बेफोरबायदि माबा खालामहैयो आरोना फांसनफोराव माने मान खालामहैयो दा बेफोरो गोरोन्थि जानांसिगोन मानो होनबा जोंहा आजिखालिनि जुगाव मोजां लामाथि थांनाय मानसिखौ लिंनो रोङा माने खामानियाव भाइरेल जानाय मानसिखौसो माने बेफोरबायदियाव लिंलाबायो आरोना दा बेखौबो आङो राइट मोनदों माने सिस्टारनि बाथ्राखौ माने नंगौखौनो बुंदों सिस्टाराबो दा नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो बेनि बाथ्राया राइट ना रं जादों नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर आरो कृष्णा मनिनिखौथ' नोंथांमोना नुखाबाय क्लियारिफिकेसन भिडिअखौ आरो नङाबाबो माने बेफोरो नङाबो जानो हागौ माने सिस्टारखौ लानानै जे गोबां बाथ्रा बुंदों मानसिफोरा कमेन्टआव रायदों बेफोरबो गोरोन्थि जादों एसे माने बावगारलांदो आरोना बेफोरखौ माने गुबुना नङाबा गुबुनखौ बुंनानै बिनि गोसोखौलाय माने सेफाय होनो गासिबो गाज्रि मोनो आंबाबो गाज्रि मोनगोन नङैखौ जुदि नंगौ होनना बुङोबा सोरबा बेफोरबायदि जायो आरोना बेखिनियानोसै आङो हर गेजेरावनो आपडेटखौ लाना फैनाय जाबाय अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय बाय